जोबोद मोजां मोनदों बे प्रथमबार दिल्लीयाव जादों आरो दा जों माने दिल्लीयावनो थाखायो ओंखायनो जोङो फुङावनो रेडि जानानै बाहाय फैबाय जों माने दिल्ली एनसिआर बर' थुनलाइ आफादनिफ्राय ज' जानानै आइजोफोर जों बाहाय फैदों दा बिराद एक्साइटेड आरो जों आवगायनिफ्रायनो बे प्रग्रामनि थाखाय बिराद माने नेगासिनोमोन दा जोङो जानाय लोगो लोगो जों बाहाय ज' फैबाय आरो दा जों दं दिनैबो फुरा दिन थागोन आरो जों गाबोनबो फैनो सानदों आरो गाबोनबो फैगोन बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नुनानै नोंथांमोना माबायदि गोसोआव माबायदि गोजोननाय मोनदों? जोबोद गोजोननाय मोनदों माने बिदि मोनदों जे जों गावनि दा ओनसोलावनो दङ ओरैबायदि लैहोर लैहोर कालारफुल ड्रेसाव फैदों आरो जेबायदि माने साजायदों बेफोरखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों जोबोद आरो बहुद सिनायनाय मानसि लोगो मोनदों बे हाबाफारिखौ खुंनायाव बर' हारिया माबायदि मुलाम्फा जानो हागौ होननानै नोंथांमोना सानो? आदसा दा जेनेबा दस्रा कालचारनि मानसिफ्रा जोंनि कालचारखौ बारा मोजाङै मिथिया दा एथ' गिदिर माने बिदि मोनसे प्रग्राम खुंदों गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा दा जोंखौ मिथिगोन ओरैनोबाबो बर' हारिखौ एसे मिथिखानायखा आरो जिहेथु जोंनि माखासे बुस्थुफ्रा GI टेग मोनबाय बे हिसाबै आइ थिंक दा बे मोनसे बिराद मोजां प्लेटफर्म आरो जोंनि माने बे गावनि हारिखौ माने गुबुन अक्रस दि वर्ल्ड माने मोनथिहोनो थाखाय बेखौ आं सानो आरो बड'लेण्ड बिराद मोजां मोनदों बाव फैनानै आरो बिनि थाखाय साबसिन मोनदोंखि जोंनि कालचारखौ दा बयबो मिथिनो हमबाय आरो दिनैनिफ्राय बांसिन मिथिगोन होननानै मिजिंथियो आरो बिदिनो मिथिनांगौ कालचारेल एक्सचेन्ज जाबा मोनसे बुजिलायनाय मिथिलायनाय आरो बेफोर बारायो आरो बे बिराद नलेजनि मोनसे इभेन्ट बेयो बिदि होनजायो कालचारखौहाय दा जोंनि फ्राय अल इन्डियावनो मिथिबाय दा कालचारखौ मिथिदोंब्लाबो माखासे जोंनि गाननाय जोमनायफ्रा टाउन एरियायाव थाङोब्ला बारा स्राफ नुनो मोना माबाफोर प्रब्लेमफोर जायो नामा? बिदि जेबो मोना जोंथ' बिराद जों प्राउडलि गाननानै ओंखारो बाहाय एभ्रि जों दमासि बैसागु इभेन्ट सोरनिबा हाबायाव लेंबाबो जोङो बिदि हेजिटेसन गैया जों गावनि जाथिखौ लानानै बिराद प्राउड फिल खालायो आरो जोंनि दख'नाखौ बयबो होनो कि बिराद माने भद्र ड्रेस होननानै जेराव माने मोजांबो नुयो आरो गुतै जोंनि माबाखौ मा होनो बेखौ ट्रेडिसनेल माने मोनसे बिराद भद्र माने स्टाइला जोंना बे हिसाबै माने बयबो बाख्नायो इभेन जों मालाबा लामाजों बिदि थांबा बयबो जोंखौ खारै खारै फट'बो लाफैबावो बिदि दं आरो ओंखायनो बेफोरखौ बिराद मोजां मोनो नोंथाङा आसो बिमा माहारि हिसाबै जोंनि दानि जाखांफुबाय थानाय लाइमोनफोरखौ कालचारखौ फोथांनानै लाखिनो माबाफोर खावलायनो जायो निस्सय जों गावनि कालचारखौ लाखिनांगौ खारन जों जाथि हिसाबै माने दुनियाखौ देखायनो नागिरदोंबा कालचारा बयनिफ्राय आगोलाव फैयो आरो कालचारनिफ्रायसो गासिबो मोनथायखौ जों मोननो हायो जोंना बेजआनो कालचार नंखायनो जों बेखौ बयबो हमथानानै लाखिनांगौ लाजिनो नाङा बर' होननानै बयबो प्राउड खालायनांगौ आरो जै बर' हारि बे हाबाफारिखौ खुंनायाव बर'आ मा बेनिफिट जागोन होननानै नोंथाङा सानो? निस्सय बहुद जागोन सानो आङो माने गावनि कालचार एजुकेसन पलिटिकेल गासैथिंबो बे दिसायाव जोङो बिराद बेनिफिट मोनगोन होननानै जों सानो पलिटिक्स नङाबाबो जाथिया थांनानै थानो हाया कालचार नङाबाबो सिनायथि गैया गतिके जोंनो अल अभार सब जिनिसखौनो नांगौ हिसाबै जों बाहाय गासिबो मोनजोबगोन होननानै सानो जिहेतु बे प्रग्राम खुंनायाव बिटिआर सरकारा मदद खालामदों मा साबायखर बावनो सानो? बिराद गिदिर जोंनिफ्राय साबायखर थाबाय बेबादि कालचार एक्सचेन्ज खालायनो होनबा बेबादिनो केपिटेलाव खालायफैनाय हिसाबै बे बिराद मोजां मोनसे एडभान्टेज गावनि सिनायथि लाखिनायनि स' बिटिआर सरकारखौ बिराद गिदिर थेंक्स थाबाय बिनि थाखाय जेराव जों बाहाय रंजाफैनोबो हाबाय गावनि कालचारखौबो एक्सचेन्ज खालायनो हाबाय गासिबो मोनजोब्बाय बे हिसाबै बहुद मोजां मोनदों